लेभेलनि कायसा बतरमा लोक कुथुम पान्दा खालायनो थांतोगो अ पान्दा बहायनो अ आमचाइनि लुकुरक ओंया हनपानो 7टा बास गाड़ी बरक फाइनाय हिनै बगरिका काजे प्रत्येक चिनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि कुना कानाचे जत आमचाइ तंनाय रनबो आं कयनाय जतनो फाइमानजा फाइदि ओंया हनपानो जों 30 टाका 35,000 बरक जों कुथुमै कायसा डिस्ट्रिक्ट लेभेलनि जों लोक कथर कुथुम पान्दा जों फाइनाय हामबाय बेले बेलेकनो हामबाय जत तिनिनि अरो मानजा फाइनाय प्रेस मीडिया रंनो ini 18 तारिख मार्च 2025 जिनी 23 ओमपी नगर डिस्ट्रिक्ट काउंसिल कन्स्टिट्युएन्सी तथा विधानसभा के 41 ओमपी नगर विधानसभा केंद्र खबजागो जिनी सुचिमा आमचायो 16 परिवारनि 43 भोटार कमुनिट बदल याकारै तथा मादाल कयनानि बदल टीपीएफ आईपीएफटी CPIM BJP याकारै 43 भोटार चिनि तिप्रा मथो जोंमाय बाक्सा जॉइनिंग खायगा हम ददमनि बिसिंथै जों बर्न तिनि याचा गैनाखा अ पान्दाव मानजाक फायका चिनि ओमपी पॉलिटिकल ब्लॉक कमिटी नि प्रेसिडेंट तथा चिनि काका संजय जमातिया सीनियर मोस्ट लीडर अ आमचाइनि आंचलिक दलनि बुचुलै सारनाय रक तथा चिनि काका स्वरणहरि जमातिया उमाहायके चिनि YTM नि ब्लॉक प्रेसिडेंट देवर्षी जमातिया चिनी TWF नि नेत्री आनंद सची जमातिया अमायको अ आमचाइनि चिनी लीडर जुतो पद जमातिया चिनी सारथी जमातिया तंगथक जमातिया कार्तिक जमातिया बरंनि नेतृत्व दिनी अ भोटारक जोंमाय बाक्सा फायै गदाल फायका काजै जों जतननो बरंनो खाबाय खोबाय लामसगो बेलाय बेलायकेन हामबाय आफारो ताय आगामी दिनो जों गाहाम केनो साइमांखा जे अ आमचायो जेसेक फानो अन्यनो बदल अ जागा अरै परे खायना बागै फाइ तंथुं स्राय स्राय जों साइमाखा मेसेज एकटानो सिनि बुबाग्रा निजे नाहारमुं सिनि बुबाग्रानि जे वान सुमुं अबनो साक्सेस जोंनाय बुबाग्रानि नाहारमुंगो गेबो केबंगै मांगलाक इनि अ आमचाइनि खरक सापन भुटारनो लामा कररिबोय तलाङै मांगलाक अबनो एकटा जों अ आमचायो कायसे मेसेज मांगला काजै सिनि पार्टी तथा चिनी दफानि सामुं तथा चिनी बुबाग्रानि जे नाहारमुं जों दाक्तिनो माना थांतोगो तिप्रा एकर्ड जों दाक्तिनो माननाय एवं चिनी पार्टी ताइबो क्राक अंगै पुसखांनाय आगामी दिनो ताइबो जों क्राक खै चिनी तिप्रासानि मानथाय सप्तायनो तै जों आन्दोलन खायथानि चिनी बुकबुकआव तिप्रासारनि कन्ट्रिबिउसन जों लंना थांतोगो जों साथे साथे अबो साना मुसुगो दिनिनो पान्दानि बिसिंथै फायर उपस्थित जाक आगामी 29 तारिख मार्च 2025 उदयपुर नखलाव तथा चिनी गुमुती डिस्ट्रिक्ट लेभेलनि कायसा बतरमा लोक कुथुम पान्दा खालायनो थांतोगो अ पान्दा बहायनो अ आमचाइनि लुकुरक ओंया हनपानो कुना कानाचे जत आमचाइ तंनाय रनबो आं कयनाय जतनो फाइमानजाक फाइदि ओंया हनपानो जों 30 टाका 35,000 बरक जों कुथुमै कायसा डिस्ट्रिक्ट लेभेलनि जों लोक कथर कुथुम पान्दा जों फाइनाय हामबाय बेले बेलेकनो हामबाय जत तिनिनि अरो मानजा फाइनाय प्रेस मीडिया रंनो इनि 18 तारिख मार्च 2025 जिनी 23 ओमपी नगर डिस्ट्रिक्ट काउंसिल कन्स्टिट्युएन्सी तथा विधानसभा के 41 ओमपी नगर विधानसभा केंद्र खबजागो जिनी सुचिमा आमचायो 16 परिवारनि 43 भोटार कमुनिट बदल याकारै तथा मादाल कयनानि बदल टीपीएफ आईपीएफटी CPIM BJP याकारै 43 भोटार चिनि तिप्रा मथो जोंमाय बाक्सा जॉइनिंग खायगा हम ददमनि बिसिंथै जों बर्न तिनि याचा गैनाखा अ पान्दाव मानजाक फायका चिनि ओमपी पॉलिटिकल ब्लॉक कमिटी नि प्रेसिडेंट तथा चिनि काका संजय जमातिया सीनियर मोस्ट लीडर अ आमचाइनि आंचलिक दलनि बुचुलै सारनाय रक तथा चिनी काका स्वरणहरि जमातिया उमाहायके चिनी YTM नि ब्लॉक प्रेसिडेंट देवर्षी जमातिया चिनी TWF नि नेत्री आनंद सची जमातिया उमाहायके अ आमचाइनि चिनी लीडर जुतो पद जमातिया चिनी सारथी जमातिया तंगथक जमातिया कार्तिक जमातिया बरंनि नेतृत्व दिनी अ भोटारक जोंमाय बाक्सा फायै गदाल फायका काजै जों जतननो बरंनो खाबाय खोबाय लामसगो बेलाय बेलायकेन हामबाय आफारो ताय आगामी दिनो
जों गाहाम केनो साइमांखा जे ओ आम चायो जे सिकफानो अन्यनो बदल ओ जगह अरय परे खाने बागै फाइ तंथुं स्राय स्राय जों साइमाखा मेसेज एकटानो सिनि बुबाग्रा निजे नाहारमुं सिनि बुबाग्रा निजे वान सुमुं अबनो साक्सेस जोंनाय बुबाग्रा